लोगोफोरनि ओमफ्राय आंहा फिसा लानानै थाबाय फिसा लाना थाबाय ओमफ्राय बिथिं बाया मैगं संगासिनो दङ माने लोगोफोर जोंहा बिजावजालिनि बायनि माने बिमा बिफा आइया बाबा फैगोन आरो फुले गय जागासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय दायो आङो बाहेरायाव ओंखारलांसै आरोना हाय लोगोफोर गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय आरो सिबिनो जासिहरबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनहा जोबोद नायलांबानो जाबाय दिनैनि भिडिअ एसे स्पेसियेलबो जानो हागौ लोगोफोर ओमफ्राय आं नै लांगा दख'ना गानदों दिनै ओमफ्राय फुंनि ओंखाम गोजां जाखांबाय आङो खुलेब गय जागासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय दायो आङो बाहेरायाव ओंखारलांसै आरोना लोगोफोर दिनै भिडिअखौ नोंथांमोनहा जोबोद नायलांबानो जाबाय आं दिनै नोंथांमोना मा मावो मा खालामो बेखौ आं भिडिअ देखायलांबाय थागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौल' जोबसिन नायलांबानो जाबाय आरोना गारिनानै थांनो हाबायनो आरो दिनैहाय जोंहानावहा सोर फैगोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन नायलांबाय थादो ओरैबायदि खोमसि लोगोफोर कारेन्टआनो गैया नै बिथिं आलु हाना दोनदों बिथिं मेवा दानना दोनदों नै मेवा अनलाजों दाउ संगोन लोगोफोर नै आं सारायखौ जानबाय लोगोफोर बेयाव ना फ्राय खालामनो नागिरदों रं फोनना लाबाय नै बिथिं अमा बेदर दाउ बुथारना दङ दाउ बुथाराखै अखा हानानै जि जायगाया बोरैबा जादों नै सिजोब्बायथिंबो नै जायगाफ्रा अखा हानानै न' सिङाव अगदाब दंथ' लोगोफोर जोंहा न' सिङाव सङा नै जि मोजां अगदाब दङ माने गोसोम जाजोबो आरो नैफोरो सब गुटाय गोसोम जाजोबो न' सिङाव संबा बेनिखायनो जोङो नैबै बाहेरायावहा मोनसे बानायना लाबाय आरोना लोगोफोर जिहेथु जोङो संबाय थायोना बेयावनो बानायना लाबाय आरो जों ओरैनो होआखै दे बेदरा मोजां ना बिराद मोजां बेयाव जाब्रां होदो होगोनसो होआखै दा गोदौनायाव होबाबो जागोन ना टाउननिया बारा गोथाव जाया ओमफ्राय रौता टाउननिया बारा गोथाव जाया बोरैबा इथिं बेदर एवदो अमा बेदर आलु भाजा ओमफ्राय आरो अरदाबाव ना भाजा जारावबो लोंगोन दां ना नोंनो आं साहा हैया ना साननायमोन हाथारला नामा नोंलाय साहा आबैदो आबौदो दोङो ना ओइ बेलेगसो दोङो आइनोल' दे होमबालाय दा आरो आखाम होदो लोंलायगोन ना
साहैनोसै आं नै ओरैजाय थास' माबा माबि रुनायफोर दङ नै ओमफ्राय मा बुङो मेवाखौ एवख्रबबाय एवदै होखासिगोन ओमफ्राय जोंना एवख्रबसिगोन अखाबो जि हाखाबायहाय लोगोफोर नै जोंहा बासन बाथि ओंखारजोबना दङ लोगोफोर आयौ लोगोफोर नै ओमफ्राय आंहा फिसा लानानै थाबाय ओमफ्राय बिथिं बाया मैगं संगासिनो दङ नै मिया जमा फायसोनायमोन लैथेनायनि आयै सनालाय नै ना मोनसोलायबाय जोंहा लोगोफोर आयै दाखालिनि बायदिनो नै स्र' मोनसोदो नाया दा उनाव हैबाय थानोसै जाबाय बेखि जान्दिया सानथाख्लाबलाय बियो जारौआ आगैखौ लाफायबाबो जागोन अनला होबाय लोगोफोर ओइ नै जोंनिया गाबख्रावबोलायबाय सुबुंफोरा फाय इयाव फाय ओइ आयै सना नै कं संदो मामा कं आय सनायलाय नै कं संदो मामाया कं संदो ग्लब गोदौसिगोन कङा सना नै गस्ला गाननोबानो गाबलायलायनाय मानसिनि बिलाय सना गानना फाय इयाव लाबो जाराव फाय कं संनि कं ओरैजाय नै लेस्राबो एवदों आङो लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय जोंहा ओंख्रियाबो ग्लब गोदौबाय नै गारबाय आंहा दिंफ्लांखां लोगोफोर नै ओंख्रिया जोंना ग्लब गोदौबाय दायो ओमफ्राय दाउ बेदरखौ एवनानै नैबेयाव होसिगोन आरोना लोगोफोर एसे रानहोनोसै ग्लब गोदौगासिनो दङ ओमफ्राय आंना लेस्राबो एवगासिनो दङ बेबो जासिगोन लोगोफोर नै लोगोफोर आंना ओमफ्राय लेस्रा भाजायाबो मोनबाय आरोना मोनबाय एसे खोबना होबावनोसै ओमफ्राय जोंना आलासियाबो सफैबाय लोगोफोर ओमफ्राय नै गाइखेर लाबोदों ओमफ्राय नै बिस्कुटबो लाबोदों आं साहा फुदुंसै आरोना ओमफ्राय नै पियर गाइखेरबो लाबोदों जोंनि थाखाय जि दै जाजोब्बायहाय लोगोफोरनि अखा हानानै जायगाया लेथ्रा जाजोब्बाय आं दैबो सरगासिनो दङ दाउ बेदरनि थाखाय आलुबो हाना दोनदों नै आं साहा फुदुंनोसै दायो आलासिफोरनि लोगोफोर जोंना दिनैनिफ्राय न'आव गाइखेरबो सेरदों आरो मोसौ फिसा जाबाय लोगोफोरनि बेयाव फुदुंना दोनदों ओमफ्राय आलासिफोराबो लाबोदों साहा फुदुंसै आङो ओमफ्राय लोगोफोर नै बेयावहा दाउखौ जि मोजां फ्राम एवनानै ओमफ्राय बिदि दै होबाय आरोना लोगोफोर दा बेखौ गोरान खालामगोन न गोरान खालामनानै ओमफ्राय नैबे अनलाखौ माने दहाय होना लादोंमोन ना बेखौ बेयाव होसिगोन आरोना लोगोफोरनि दाउजों मेवा अनला ओमफ्राय लोगोफोर नै दायो बेयावहा दाउ होबाय आरोना दायो ग्लब गोदौ होसिगोन लोगोफोरनो बैफोरखौ दा मुगैदे लोगोफोर बैफोर जाबाय जोंहानि अमा रुनाय बासन गोनजासो बारा बाबानो दायो बेखौ ग्लब गोदौ होनोसै लोगोफोरा आं साहाबो फुदुंगासिनो दङ साहायाबो गोदौसिगोनहाय आंहा लोगोफोरनि गोदौबायानो ग्लब साहा गोदौबाय आलासिफोरनो साहा हैनोसै लोगोफोर लोगोफोर आं मायाबा मोनसे औवा मेवाजों ना ओमफ्राय नैबे जाबाय
लेस्रा फ्राय ओमफ्राय नैबे जाबाय ना भाजा आरो बिनि उनाव नैबे जाबाय अमा बेदरजों आलु भाजा ओमफ्राय बिनि उनाव नैबे लकेल दाउ बेदरजों आलु भाजा ओमफ्राय बिनि उनावहा नैबेथिंगालि दङ ना मावाजों मैथा भाजा बानायनाय लोगोफोर बेखिनियानो आरोना दिनैनि आइटेम्सफोरा लोगोफोर ओमफ्राय बिनि उनाव दङ नैबेयो जाबाय दाउ अनला ओंख्रि साहैनोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअनि थाखाय थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर